Hello everyone, good morning. आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। ब्रेकफास्ट जाखांनानै एबार नै फिथाइ जानो लादों आरोना। वाटारमेलन जानोसै लोगोफोरनि। गोदै दंना गैयाथाय? हानानै लाबाय नै लोगोफोर जानोसै। गथ'फोरानो बिमानै मोनावसो दंहैयो सानैया, ओमफ्राय नै सासे दङ, गिदिरा बेयावनो दङ। गिदिर फिसाला गिदिरजों आंजों जाग्रोनोसै आरोना। बिबैयाबो गैया, बिसिनावनो बिमानैनाव दंहैयो। आं होनो संख्रिखौ एसे संख्रिसो सारनो र'। आयै बे जाया बेजों एसे माबा जादो। ग्रेभिटिस फैबाय दै जादो। Mana sini sini. Makan lagi sini. Jadi, abu. Ayo, aku mau bawa udah. Aku sih pergi tuh, kayak mau bawa teman. Kayak apa? Gimana mau thangnya pergi nih? Zakhangnan thangfinsi berat jono na. Ani mana dunia alasannya? Nasi leman biasa. ओंखाम जाबाय बा? नै बिबोनां हौवानि फिसाला नैबे खाथिनि न' खाथिनि। आलासि जाहैनोसै जोंहा बिमानै मोननाव। बिमानै मोनहा दिनै ओंखाम संदों आरोना, खाथियावनो इयावनो एखेयाव गामि नालाय। फैदो न'खरनै बारबानो मोनो बेयाव दैजों। जोंनि गामिखौ नायदो लोगोफोरनि। जोंनि गामिया नै जारिमिननि न'आ नैबे। बिमाया गैया नामा ना दं? दङ। दं माने ओंखाम संदों। ओंखाम संगासिनो खोमा मिथिया आंखौ। थ' थाबाय आलासि जाग्राफोरा। मोजां थाबायब्रा। हेलौ सफैबाय नै। दाउआ वायु डाइरेक्ट किचेनाव फैबाय नामा नै? मा संगासिनो बेयावलाय? मा संदों? दाउ बेदर।
नै रानखाबावबाय नै आलासि सफैयैनि सिगां इयाव मा संखो नै आयो अमा बेदर मोनखांबाय नाया रानखाबाय नै दालि संनांगौ नै बिबोनाङा जोंना दांखो होदोथार न' सिङाव थाहैजोब्बाय हनै माबोरै थाखोन बिबोनांनि फिसाजोआ नै गावलांदांथार दे गेलेदो लुदु गेलेदो दे एया एफा मोजां लुदुआ फै गेलेनोसै फैदो फैदो माबायाव नायाबा आं सफोरखौ बावखो ना माखो दाउनिया थाव गैया जायखिया एसे हरदोंमोन आं ओंखाम एरखावनो खेबलायदों ओंखाम एरखावदो ओइ नै माबाजों मोदानो मानोबा सान्दुं कुकार मोनसे संखांबाय ओंखाम एरखावदों नै रान्धनिया नुजायानोलै आंनि बिबोनांनि बिजावजालिनि फिसाजो आरोना जोबोद गोथाव गोथाव संनो रोङो नै बेनो संगासिनो नायदों आरोना नुजायानो मानोबा नुजाबायो आंनि देनांहाय बुरजा साबसक्राइबार जाबाबो फेमास जाबाबो नोंखौ लाफाखायाब्रा आङो दा आं दा आंनि माबायाव नुजानो बावलायदोंना फार्स्ट पेमेन्टजों माबायाव लां जोंखौ आयु सिमां नुखाबाय नामा इउनिभार्सेलाव ए सिनेमा खनसे नायनानै खनसेनो गिदिर माबाखौ हमखादों मानसिखौ हिसाब खालामखादों फेमिलि मोननैजों गथ'फोरा जायोना जोंना आयु अट' गंसेयाबो थोबावनाय नंखाया मिउजिक नांखागोन मिउजिकआबो थोगोन ना थोआथाय दुन्दिया होबानो जासिगोन ना ए बिफाखौ नुगासिनो नांबाय एरखांबायमोन आङो दसे माबा टिभि नायगासिनो नै गथ' पार्टिफ्रा दुन्दिया होबाय मोनबाय नै मोनबाय माबा रानबाय नै रानखांबाय नै गथ'फोरनो ओंखाम होग्रो नागिरबाय राननायाव एक नाम्बार ना जा मोजां राननो रोंखायो बिबोनाङा जोंना हाबाफोराव बेदर राननोबो आरो राननो बिराद दिगदारथ'ना गथ' नङा न'आवबाबो राननायाव गथ' टाइम लायो हिसाब लानाय राननाय रानखांनानै लाजोबबाथाय स्र' जाबाय आरो फैदो फैदो बादसा पार्टि नै जोंना गावदाङा बिबोनांनि फिसाजो
जाबाय नै गथ'फ्रा दे मोजां बासिनानै जादे मोजां बासिनानै जादों बाबाया अमाखौ लाखायाखै ने अमा जायामोन आरो दे जाबाय दे जाबाय दा जा जानांगौबा बि र' आं नाखौ बासिना होगोन र' जाथ'नाङा नाखौ जाथ'नाङा र' आं बासिना होगोन दे उदै बुंजासे जादो मोजांनो दे बिबैजों फिसाला गिदिर जानांगौ एसे थांगोन आंलाय दे जादो फैदो नुजायानो मालाय मोखांखौनो देखायला आङो बिसोरखौ गोरलै जाहोयो जिरायनायानो माबानानै जिरायबायबा आंहाबो ज'नो हाया आरो आथिं आंना गेलासा अबेमोनलाय अबे खोमा दै गुदुंखौ हरदो इयाव आं मा थिनथासिम सोरनिफ्राय बोरै नेबाय थागोन खांखांनाया गोदाव सोरावनो दे हायनानै लादो होमबा गेजेरावनो दोनदो जिरायजोबदो ओंखाम जानोसै लोगोफोरनो दाउ बेदर ना यो नै मोदानदोंसो एकदम मोदान फबजोबोलाय जों नै नुवा मानसिखौ जादो रसा ओंखारना ओंखारा इहाथ' नुजायालै मोदानायजों नुखाया दे नै नैबो आलासि आरोना नै जागासिनो मोदानायजों नुवासै सासे गोजौआव जागासिनो बिबोनांनि जोंनि बिबोनांनि मा जायो बिबोनां नैहा नुवासै मोदानानै आंहा फंबाय जायो दे फंबाय ओमफ्राय बैखौबो औ इहा गैयानो जानोसै होनबा लोगोफोर दोनथ'नोसै इयावनो बिबोनांनिफ्राय ओंखाम जानानै फैबाय आरोना जोंना फैनानै दसे रेस्ट लाबाय उन्दुबाय आङो सिखारबाय नेबाय जि लायनो आङो गोजौआव जि लांफैदों नै लाबाय दाउफोरा फैजोब्बाय जोंना दाउ हांसो लाबाय थुनसै आङो जिखौ लाल साहा जानबाय नै बेलासिनि लाल साहा लोंसै आं लोगोफोर नै बेयाव मस्ला देनानै लाबाय आङो गरमरिस जाब्रां लं एलाइसि सर्ट दावराव ओंख्रि रेडि खालामखाबाय जोंना आइया ब्रकलिखौ रुख'बाय आरोना एसे आलु हानानै सुनानै दोनखाबाय दा संनांसिगौल' आङो मोनायाव दाउफ्रा थानो नागिरबाय जि दावराव गाबस्रावलागासिनो गोथाव खारनानै मेथाइया